बर'फ्रा लालाय हमलांबाय थादो र' मा खालामनो हानो जाबाय बेंगालर सिटिनिफ्राय कर्नाटकानि जोबथा डिस्ट्रिक्ट उडुपियावहा थांनो मोजां बोथोर जोंनि बर' मानसिफोरखौ लोगो हमहैनो दा बहुद बर'फोर दङ आरो उडुपियाव खामानि मावनो थाहैनायफोर दा बिसोरखौनो लोगो हमनो थांबाय थादों जोंफोर दायो 140 किल'मिटार बारबोबाय जों 280सो किल'मिटार दंबावो आरो बेबायदि थान्दा बोथोराबो नै अखा दोमैदों जोंखौ उडुपियाव थानाय बर'फोरा माने लिंहरबाय थादों लोगो हमनो लामाया ओरैबायदि बरिया बारे खोनायाखै बुजियाखैलै हा हेलमेट गदों सोरहा भैया हेलमेट गनो हेलमेटआ बारग'दों हेलमेट बारग'नो माबा होना लानो हाया न' खुथियाथ' एवदों बैलाय सिगाङाव सासे दोङो लोगो हमहैगोन जोंफोरो नोंथांमोननो खिथिगोन आरो उडुपियाव जोंनि बर'फ्रा मा मा खामानि मावो माबायदि थायो आरो मा खालामो मा मा धोरोमनि मानसि दोङो बेखौ जोङो खिथिगोन आरो जोङो रायज्लायगोन जोङो सावरायनानै नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोगोन आरो नोंथांमोना नायनो दाबावगार सोरबा सोरबा नोंसोरनि न'खरनिफोरबो थानो हागौ ओंखायनो नायनो बावगार नाङा आरो लोगोसे साबसक्राइब खालामनोबो बावगार नाङा लाइक शेयार खालामनोबो बावगार नाङा आरो कमेन्टबो खालामनो बावगार नाङा नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट थाबाय आरो
बिराद बरिया लामायाबो सलायनो बिराद बरिया जादों सलायनो Hello. Sampai, sampai tanda, sampai internet tanda.